गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। दिनैनि बे भिडिअआव आंनिफ्राय सेंग्राफोरनिसिम गोबां सोंथि जागोन। भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। दिनै आं फुङावनो मोनसे पस्ट मोनदों। सोरनिफ्राय? BODOLAND बड'लेण्ड RADAB रादाब। दा बड'लेण्ड रादाब होननानै मुं लानाय लोगो लोगो गोरोन्थिबो जानो हागौ। मानो होनोब्ला दिनैनि दिनाव ससियेल मिडियायाव गोबां फेक एकाउन्ट खुलियो। दा बे फेकसो ना अरिजिनसो आं बेखौबो बुंनो हानाय नंला। जियानो जा, बेनि सिङाव लिरदों इसिङारि गाज्रि खामानि मावखुमानायनि थाखाय बिटिआरनि मोनब्रै जिल्लानि सिङाव थानाय इउनि एक्स, बुजिदोंना? सेलुन NSPA फोरखौ बन्द खालामनो हासिगौ। सुलुंनि बायदिब्ला आइजोफोरनि बिउटी पार्लर आरो हौवाफोरनि जेन्स पार्लरखौ आलादायै खुलिनो हागोन। नाथाय इउनि एक्स सेलुन हेयार NSPA गलाखौ माखासे इसिङारि जाहोननि थाखाय बिटिआरनि मोनब्रै जिल्लाफोराव थाबैनो बन्द खालामनो हासिगौ एबा गनायथि होनाय नंलिया। बुजिदोंना? बिटिआरनि मोनब्रै जिल्लाफोराव थानाय इउनि एक्स सेलुन हेयार NSPA फोरखौ बन्द खालामनो हासिगौ। सुलुं, बुजिदोंना? दा बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव बबे बबे जायगायाव बांसिन दङ इउनि एक्स सेलुन हेयार NSPA? बबे बबे जायगायाव बांसिन दङ बिटिआरनि? कक्राझाराव, बङाइगावआव, उदालगुरियाव, बाक्सानि बबेयाव? मुसलपुराव, बरमायाव, बागानपारायाव, बरबरियाव। जोंनि मुसलपुराव गंसे बिल्डिंआव आङो मोनसे नुदोंमोन। सानसेखालि आं मोनसे खामानिनि थाखाय थांदोंमोन। सासे बोराय दब दब दारि हजागासिनो दङमोन। मोनाबिलि सममोन। नाथाय बे इउनि एक्स सेलुनाव सोर सिख्लायासो हरदोंमोन ना सोरबा हिन्जावासो हरदोंमोन ना सेंग्रायासो हरदोंमोन, आङो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंला। नाथाय सासे बोराय दब दबा बिन्दास मालाय दारि हजागासिनो दंमोन। बेनिफ्राय आङो नुनानै मिनिनानै फैनोसै। गदियार सेंग्राफोर, दा जोंनि बाक्सायाव बरमायाव खैखान दङ? सोरबा मिथिगौ ना? दङना गैया जोंनियाव बाक्सायाव? उदालगुरियाव मैयासो जोंहा बर'नि आलफ्रेड आदाया आखाइ आरो आथिं नाजालायनानै भिडिअ होदोंमोन सिख्लाफोरजों। बेनिफ्राय लगे लगे आं दिनै फुङाव मोनसे पस्ट मोनबोबाय। बेफोरबायदि जमा जमा थानानै मा सेंग्रा सिख्ला सेलुनाव इउनि एक्स जमा जमा थानानै खानाय सिननाय, मोदोम नानाय, बेफोर माने बेवहाय लिरनाय बायदिब्ला इसिङारि गाज्रि खामानि। बेफोरो जोंनि बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव थानाय बन्द जानो हासिगौ बा बन्द जानो हागौ बेफोरबायदि बुंदों। दा नोंथांमोना मा सानो? बेफोरबायदि सेलुनजों, मोनसे सेलुनाव सेंग्रा सिख्ला जमा जमा थानानै सोरबा सेंग्राफोरनिखौ सिख्लाफोरा सिननाय, सेंग्राफोरनिखौ आथिं आखाइ मोदोम नाना होनाय, बेफोरबायदिजों जोंनि बर' सेंग्राफोरा, हौवाफोरा गाज्रि जाजोब्बाय नामा? ना बेफोरबायदि बिजनेस खालामनाया जोंनि बर' सिख्लाफोरनि थाखाय मोजां नामा? सोरनिबा नखर संसारा, सोरनिबा हौवाया, हाबा जाखानाय हौवाया बेफोरबायदियाव थाङै थाङै गाज्रि जाबाय नामा? आरो सेंग्राफोरा फैसा दंना गैया? इउनि एक्सआव थांनानै सिख्लाफोरजों, हिनजावफोरजों आथिं आखाइ नाजाहैनो फैसा दंना गैया? फैसायाथ' खमाव जानाय नङा खोमा। खमसे खम आथिं आखाइ नाजानांगौब्ला 200-300 जाखागोन। फैसा दंना गैया? मोखां खेबसे नाजानांगौब्लाथ' खमसे खम 300-400बो जानो हागौ, 500बो जानो हागौ आथिं आखाइ नाजाजोबोब्ला। फैसा दङना गैया सेंग्राफोर? बेफोरबायदि इउनि एक्स सेलुनाव सोर बांसिन थाङो? सेंग्राफोरा
ना हाबा जाखांनाय थाखा फैसा गोनां बोराय दब दबफोरा सोर बांसिन थाङो? आंनि सोंनायनि फिननायखौ हो। आंनि सोंनायखौ गाज्रि मोननाङा रायजोफोर। आं सोरखौबा थांखिनानै बुङाखै, सोरबा बोरायखौबो बुङाखै, आरो आङो सोरबा सेंग्राखौबो थांखिनानै बुङाखै। मानो होनोब्ला दिनैनि दिनाव दुनियायावनो बेफोरबायदि जादोंब्ला, दुनियायावनो बेफोरबायदि सिख्लाफोरा खानाय सिनग्रा, सिख्लाफोरा हौवाफोरनि मोदोम नाना होग्रा, सिख्लाफोरा हौवाफोरनि मोखां नानानै होग्रा, दिनै दुनियायावनो बेफोरबायदि बिजनेस जादोंब्ला अब्ला आं सोरखौ मा बुंनो? दिनै जोंनि बिटिआर हालामाव, जोंनि बर' रायजोआव, बड'लेण्डआव दिनै बेफोरबायदिखौ बन्द खालामनो हागौ, बन्द जानो थांगासिनो दङ। नोंथांमोना मा सानो? बेयो बन्द जामारनांगौ? जोंनि बिटिआर हालामाव बेफोरबायदि थायोब्ला जोंनि हौवाफोरा, सेंग्राफोरा थाखा फैसाफोरखौ सिख्लाफोरजों थाङै थाङै गारजोबहैगोन। नोंथांमोना मा सानो? बेफोरबायदि जोंनि बर' एरियानि, जोंनि सकफोराव बेफोरबायदि सेलुनाव सेंग्रा सिख्ला जमा जमा थानानै, जोंनि गामिनि सकफोराव बेफोरबायदि इउनिएक्स बिउटि सेलुन बेफोरबायदि जाजोबोब्ला मा जागोन? मोजां जागोन ना गाज्रि जागोन? मोनसे सेलुनाव सिख्ला सेंग्रा जमा जमा थानानै खामानि मावोब्ला बेखौ जोङो माबायदि नुगोन? मोजां नुगोन ना गाज्रि? ना दिनैनि बे जुगजों बेफोरो जेबो नंला नामा? बेफोरो जेरावबो जाखायो, आरो जोंनि जायगायावबो बेफोरबायदिया जानांगौ, बिजनेस खालामनांगौ, खामानि मावनांगौ, बेफोर जेबो नङा। सोर मा सानो? आंनो रायजोफोरनिफ्राय कमेन्ट नांग्रोगौ, बेनि उनावसो आङो आंनि ताराबनिफ्राय बुंगोन। सेंग्राफोर हागोन ना हाया? इउनिएक्स सेलुनाव थांनानै मोदोम नाजानो, मोखां नाजानो, आथिं आखाइ नाजानो हागोन ना हाया? सोर बायदिया बांसिन थाङो बेफोरबायदियाव? आङो नायनो लुबैदों। आङो नायनो लुबैदों कमेन्ट बक्सखौ। सोर मा लिरनो गोसो अपेन लिरनानै हो, बेनिफ्राय आङो गाबोनो फरायनानै होगोन। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।